थाथ'दों माबो मावनो नागिरले माथो लाथारा थांनायखौलाय हौवा गोदान नों अनजाय ना लाब्रा हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर आंथ' नोंसोरखौ बै मोनसे ब्लगाव खोन्थाखादोंमोन ना हाबायाव थांनो स' रेडि जाबाय आरोना नै जेबो नङा बे एसेल'आ ओमफ्राय नै गिफ्टबो लाखाबाय रेडि स' थांनोसै हाबायावहाय थौबाय थादो आङो हाबाखौ देखायनो सेस्था खालामगोन लाजियोबो आङो ओमफ्राय बेयाव रायजोफोर दङना जोंनि माने रायजोफोरनि मानसिफोर आरोना ओमफ्राय बे आलासिफोरबो फैगोन खोमा ना सानाव फैनानै थांजोबबो मिथिला स' नायनोसै लाजियाबा खालामसै लाजियोबा खालाम नायनोसै थौबाय थादो होमबा लोगोफोर थांबाय थानोसै जोङो मा भिडिअ खालामनो नोंलाय बेयावलाय माबासो फट'सो होनदोंमोन आं दे स' लोगोफोर हाबायाव थांनोसै रेडि जाबाय साथामबो दे होनदो हेल' लोगोफोर होनदो हेल' लोगोफोर जोंहा हाबायाव थांसै दादानि हाबायाव होनदो जोंहा हाबायाव थांसै दादानि हाबायाव दादाया नाया भाबि लाबोगासिनो दङ दिनै दादानि हाबा नाया मिथिबा होनदो दादानि नाया भाबि लाबोगासिनो दङ नोगोद लाजियो बियो रायलायनो थिनबा ओमफ्य ओरैनोबा हले फालि बायदि रायलायखायो लाजियो रावबो गैया ना मबाइलसो दङ नै होनदो दे दादानि थाखाय नाया भाबि लाबोगासिनो दं होननानै दादानि थाखाय ओमफ्राय बिदि होनदो लोगोफोर भाबिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हर होनदो दे साबस्क्राइब स' थौबाय थादो होमबा लोगोफोर थांगोनसै दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर मानि बै आइमोनहा बिसोरजों ज' थांसै आरोना हासबेन्डआ बाइकजों थांगोरथोंसै थाबायनो बादोंनो ओमफ्राय जोंहा ज' थाबायनानै थांसै आरोना लारिनो थ' आइमोनाव थांनि आङो थौबाय थादो A few moments later हौवा गोदान नों अनजालिनो नामा हिन्जाव गोदाना जाबायना बेनालाय माथो दानसोरां ओरैनो गामियाव दानथारलायो स' लोगोफोर हाबायाव नै सिङाव हाबफैबाय जोङो ओमफ्राय आङो लाजिनानै आङो भिडिअखौनो बारा मोजां खालामनाय जायासै स' बेनिफ्राय ओमफ्राय बेकग्राउन्डआवहाय मिउजिक सोलिगासिनो दंमोन आरोना बिनि थाखायनो आङो मिउट खालामनांगौ गोनां जाबाय स' नायलांबाय थादो होनबा लोगोफोर मा देखायनो हाया मेरला थारदों माबा फोरला मोदोमदोंना फोरला ओंख्रिनो सोर ओंखाम जादों मानसिफ्रा भिडिअ बानायनि अबाव जिरायनो जोंहा बाव जिरायो अबाव जिरायनो एसे जिरायदो बेयाव नेबो जिरायसिनो जायगा थानाय नङा ना औ आं ओरै जिरायनोसैल' आङो लाबोखायाखै हाबानि ओंखाम नै बेदर सफैबाय ना लाब्रा बियो ना बिदै होनदों नामा ना बिदै बाबा बरिया टेस्ट जादों गोथाव जादों ना गोथाव मोनदों बेदर र' लाबोगासिनो दं दे बर'नि आइटेम जाबाय नै जोंहा ओंखाम जाखोफ्लेदो दै होदो स्कुलावनो रोंखायो मालाय बिदिनो लाजियो आं भिडिअ बानायनो मानसिफोर जा दङ ना मोजांखायनो जानोसै बरिया जालांसै नों आलादा दान्सरानि हाबाखौहाय बर'नि एकदम आइटेम सब बर'नि गोजा सनालिना मोदोमानो मोदोमफैखादों होननानै सनालिना ना खाफाला मोजांथ' सनालिना मोदोमबो मेजेम फैदों दाना ओंखामा जोसा लागायनो बालु गैया ini jakan apa lu? Mana? Karena kan belum jalan apa? Belum jalan apa? Meja percaya benar lagi kan? Nggak mau duduk kan? Aku bang, aku belum mencuri mana?
Ini kau stop ni. Ada kucing apa namanya? Macam ada kucing. Sana lah kasih logo perman, sana aja mana. Yaudah, orang suka macam ni. Angkat mana? So logoफोर हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानखौहाय मोसाहोनो पुरा माने कसिस खालामगासिनो दं आरोना गावसिनि लोगोफोर स रायजो राजाफ्रा बांसिनानो जानानै थांजोब्बायमोन बिसोर माने गावनि बेवाइनि लोगोफोर गोजाजोबमोन आरोना सेंग्रा लोगोफोर गोजा स बिराद मोसानो रिकुवेस्ट खालामगासिनो दंमोन आरोना बोराय बुरै सानैजों मोसानानै ओमफ्राय लाजिदों बेसोराबो मालायथ' एसेबां मानसिनि गेजेराव बोरैथो मोसानो साइडआव मेरला मानसिफोरबो दंमोन ना बेनि थाखायनो आरोना स ओमफ्राय मिउजिक दामदोंना ओरैबायदि माने मोसाथों होननानै बिथांखौहाय स बेनि थाखायनो स नायलांबाय थादो जोंना आब'आ हिन्जाव गोदाना थाथ'दो होमबा आब' मोजां साजायबावदोंसो थेलेबलेबनो बा नै बेयावबो फैदा फैयाखै माथो पेन्ट फिसाल' गानखो ओमफ्राय लंपेन्टखौ मानो गानहोसै गान लंपेन्ट लोगोफोर हाबानिफ्राय फैबाय मोजांखौनो भिडिअ खालामनो हायासै लाजिनानै एकदमबारे बोरैबा मोनथारो ना ओमफ्राय जों आरो बांद्रायबो थांनाय जायाना बिनि थाखायनो आरोना लाजिनो ओंखारो बानायफेराबो नालाय पाब्लिक प्लेसबो हागौमोन ना माथो जिखुनु आं बाजारफोराव खालामनो हाबाबो मानसिफोरनि न'आव थांबाबो लोगोफोरा दाउखा बायदि नुथारदों दा गोसोम काबिया सबसे गोसोमसिन सनालिखौबो गोसोम नुबाय बेखौसो गोसोम नुबावो लोगोफोर दा ड्रेस चेन्ज खालामसै उन्दुनोसै दसे जिरायनानै आरो नावबायथो जाखांनानै फैबाय दसेल' जिरायनानै फैबाय नानिया उन्दुबाय नै मा होनोमोनलाय मुसारि खालामनानै खोंनानै होबाय स लोगोफोर थांनोसै थांनोसै नो मा होननाय जाखो बेयो दोनथ'नोसै भिडिअखौ ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोनफिनगोन र' गाइखेरा नायनो ए लाथा लाथा गाइखेरा सोमावलाय गाइखेरखौ माथो लाथा लाथा गाइखेरा आं दैखौनो होफिनाखै आङो गाइखेरा एकदम पियर गोजान पियर पुरा पियर खारना गाइखेर अबे मोनाबा एकदम पियर गाइखेर नालाय गामिनि बेखौसो नायनो माबा माखन गोजाखानाय आं ओरै दांनानै खायसै दांदोना आखाइ मोजां खादा जाखावनो आं दैखौबो बांद्राय होखायाखै गामिनि ओमफ्राय आं लाला नों लादो होननायखाय लाबाय आङो नों मैया गाइखेर स लोगोफोर भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला बेखिनियावनो फोजोबसै आं सानदोंमोनखि गाबोन फुंनिखौबो माने ज' माबानानै होसिगोन बांद्राय गोलाव जायैखाय स होबाय थाला आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार